Hai लोगोफोर नै ना गुरनो फैदों जों गंनिया दैयाव। हाय। नाखौ सोलोंगोन ना मोना? आं बैयाव मोनगोन बायदि मोनथारबाय गुरनो लुबैथारबाय। Hai लोगोफोर नै जोंहा गंनिया दैयाव ना गुरफैदों। बाला अन्थाइ बुरनांगौ सोनांगौ नै ना फिसा फिसा सोनांगौ नैलाय मोजांथारथ' जायगाया ना अन्थाइ बालाबाथिया ना बेबायदियाव थायो। ना गुरनो मोनाखै दैयानो दाना नाथुर गोरलै गोरलैसिन ओमफ्राय जोखौबा मोनगोन दा
부셔주세요. 나 먹어야 돼. 유준아, 시합난 다른당. 얘는 콜로 가라. Đây, này à cha phong rộng. Đây, chim lan nữa cả. Đây là với nhỏng với nhỏng thân chậm thật. Nào lấy. 다 그렇게 된 거, 진짜. 나고 온가 보면 안 돼. Đây, thịt không đây là nè. con tú này 오, thật sự thì bán sao mình đã rồi. Đây để cho nó một nữa. Ôi chăm chiều thì thôi. 안 되나? 아유. Sao lại cái thịt ba gì? Đây. Ba gì học rồi. 아유, 이거 채를 찍 먹어서. Đây nó không cũng là. Không cũng là thôi. 자, 네. Thì Prana đi mà Prani camia rồi bia. Ta cao này nào cứ mặc vào. 그래, 무슨 Đây, xin khâu đi bơ. Mất mã đấy mẹ. Cha cứ hả cả mình. 아유, 뭐 진짜 어이구. 나가기가 Có được quên được. Đây là khăn này. 신선이 너무 유명해. 신선이 많아. À không đây này nè. Khi mà mình Trà này
नाया नै नोगोद दङ होबायहां खावफ्राव गाखोबाय नै खावफ्राव थाथों दोनखोदों ओरै बिलाय गावनि माबा बोखायो नाफ्रा बिदिखाय बेखौ सोराखै नांगौखौथ' साम' दङ ओमफ्राय मा हाबखो माथानो मोजां सेबख'थार नै मोजाङै थैया सेबख' नै आथिङाव जा नाया जा गाखोदोंमोन ओमफ्राय जेखाइ खबाइआ होबोनाय बायदि जादोंमोन थांसै र' गामियावसो बायदिसिना मैगं थायोना जलंगा बानलु होनो बेखौ लोगोफोर जलंगा बानलु आजोनाय जलंगा बानलु जलंगा बानलुखौल' एसे लांसै दाउ बिदैजों जानो जाबाय नामा फैदो एसे जाबाय दंबावोमोनदां दंबावोमोन बिलाइ फैनाय दंबावोमोन फैदो होमबालाय गोदो जोङो ना गुरो जाग्राथ' दंहाय नाया बेसेबां मोनखो नाया बिराद बुरजा मोनखाबाय दा सिलायावबो बुरजा मोनबावबायसो साम'आ बोथिसे जाबाय आंहा ना बेसेबां मोनखोथाय नै साम'आ ओमफ्राय नाया सिङाव थाजोब्बाय नै एम्बु फैफाबावबाय नै ना गोरिया दहाय बेनिफ्राय देरसिनबावोमोन दा आं मोननाया गौलां जानाया माथो साम' मोनबावबायसो साम'आ बोथिसे मुसुर दालिजों जि गोथाव जाखायो आइ आंहा जलंगा बानलु मोननाया मादै नालाय आंहा बानजाया नुबाय दा सोलो बिलावा जागोनबोहाय बेयाव बिलाव दं हाय लोगोफोर बिनानाव इउटुबखौ ओमफ्राय मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामहरदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो अननानै नै बिदिब्ला जोंना एसेयावनो जोब्बाय अननानै जोंनि बे बिब' बिनानाव इटिं श' चेनेलखौ नोंथांमोनहा माने साबस्क्राइब खालामनानै होदो आरो
लाइक कमेन्ट लाइक कमेन्ट शेयार खालामना हो दानिया न'आव थांसै नै न'आव थांसै जोङो दिनै दानिया एकदम सासेया दतमा सासेया कसुगाव गोजान गोजानथार ओमफ्राय बिमा बिफानि गामियावसो बिब' बिनानाव ना गुरफैदोंमोन आरो जोङो बिमा बिफानि गामि उमानगरावहाय बे जि फैफिननो लुगैयो बिमा बिफानि गामियावहाय गङिया होनो नामा बे दैखौ गङिया होनोमोन नामा हिनजावफोरनि खाफालबाथाय हौवानि न'खराव थाहैनांसै बिदिनो न'आव फैफिननो लुगैबाबो फैनो मोना सोलाबा गथ' गथाय जानोसै बिदिनो खम जारला हिनजावफोरनि खाफाला सारा गामि नांगिबाय एसे होमबा दानिया गोजोनसै फैदो बाय दानिया थांसै लोगोफोर जोङो न'आवहाय थांनो ओंखारबाय बाय बाय बाय